कृष्ण रामसियारि मुंनि सासे सुबुङा गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। बे मोनसे बेमाराव गोलैना दङ। बे बेमारानो लिभारनि, माने न'खराव जेबो गैया, थाखा फैसानि बहुद आंखाल। रांखावरिनि आंखालाव मोजां फाहामथाय लानो हायाखै कृष्ण रामसियारिया। आंनि फिसायाथ' बेरामा मास मोनथामसो जाबाय। बेयो जाबाय लिभारनि प्रब्लेम। रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय, थाइसे थाइनै ओरैनो अनसुंथाइ मोनोमोनबा रायजोफोरनिफ्राय गोजोननाय मोनगौमोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा बुगुलामारि गामिनि कृष्ण रामसियारिया गोबाव समनिफ्रायनो लिभारनि जेंनाजों नाख्रेबजानानै मुसलपुरनि सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लानांगासिनो दं। नाथाय दुखुथिया न'खरा रांखावरिनि आंखाल जानायलाय कृष्ण रामसियारिखौ गोजौ फाहामथाय लाहोनो हायाखै। जायनि गोहोमाव दिनै दुखुथिया न'खरा रायजो राजाफोरनिसिम कृष्ण रामसियारिनि बेराम फाहामथाय लानायाव राङारि अनसुंथाइ हास्थायदों। लोगोसे आसाम सरकार खुंथाय आरो बिटिसि सरकार खुंथायनिफ्राय कृष्ण रामसियारिनि बेराम फाहामथाय लानायाव रांखावरिनि हेफाजाब मोननो हास्थायदों। बेनिखायनो कृष्ण रामसियारिखौ मोजां फाहामथाय लानायाव हेफाजाब होनो थाखाय नोंथांमोना नैबे एकाउन्ट नाम्बार 359677319331 IFSC SBIN0005243 आव जा एसे हायो रांनि अनसुंथाइ हरनो हागोन आरो मबाइल नम्बर 7002559785 आव खौरां लाहरनो हागोन। आंनि मुङा कृष्ण रामसियारि। आं बुगलामारिनि, बागानपारा बुगलामारि। आङो बे मोनसे बेमाराव गोलैना दङ। बे बेमारानो लिभारनि, माने न'खराव जेबो गैया, थाखा फैसानि बहुद आंखाल। बेनिखायनो आङो रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय, थाइसे थाइनै ओरैनो अनसुंथाइ मोनोमोनबा रायजोफोरनिफ्राय गोजोननाय मोनगौमोन। ओंखायनो दा रायजोफोरखौ आं खावलायनाय जादों, जि थाइसे थाइनै हरनो हायो बेखिनिखौनो बुंनानै फोजोबो। मा बेमार जादोंमोन? आंनिया लिभारनि प्रब्लेम। बेसेबां सान थाखो मेडिकेलाव? मेडिकेलाव आङो दा सानब्रै जाबाय। सानब्रै जाबाय। आगोलो आरो माबा नलबारि बग्रा, नलबारियावबो 8 दिन थाहैदों। 8 दिन थाहैनानै बेयावबो दै बरन जादों। बेयावबो हामासै। हामिनि थाखाय आरो जाफिननानै दा टटेलि आंनि बेमार जानाया मास मोनथाम जाबाय आरो दा मुसलपुर मेडिकेलाव दा दङ। आंनि फिसायाथ' बेरामा मास मोनथामसो जाबाय। बेयो जाबाय लिभारनि प्रब्लेम। ओमफ्राय दा आरो नाया नङा नायबायबो, ओमफ्राय हामाखै बेमारा। दा आरो फैसा थाखानिबो प्रब्लेम जाबाय। आङो जेरावबो मोजां डाक्टरनावबो नायनो हायाखै। ओमफ्राय आरो दा रायजो राजानिफ्राय बायमान अनसुंथाइ लुगैदोंमोन आरो बेखिनिखौनो आं दा बुंथ'बाय। बबे मेडिकेलाव लाङामोन? आं फार्स्टआव लांदोंमोन गुवाहाटि जिएमसिआव। ओमफ्राय आरो बेनिफ्राय बोसोरसे थानानै आरो उनाव जाफिननायाव आं मुसलपुरावनो नायबाय थादोंमोन, ओरैनो फिसा नायनानैबो माबाथाराखै, हामथाराखै। ओमफ्राय आरो दाख्लै लांबाय नलबारि मेडिकेल कलेजाव। ओमफ्राय आरो बेनिफ्राय फैनानै दा मास मोनसे जाबायमोन आरो ग्रोब दा जाफिनना मुसलपुराव लाबोनाय जाफिनदों आरो। डक्टरा मा होनदों? हामगोन होनदों? डक्टराथ' हामगोन होननायालाय दाख्लै नलबारियाव लांनायावबो हामगोन होनदों, दै बरनदों बेनि उदैनिफ्राय। ओमफ्राय दाबो बरननाय जादों आरो दिनैबो। दा नोंसिनि हालोदा माबायदि? जोंनि हालोदाथ' ओरैनो गैखाथारा न'खराव। जों बिसि फिसाय सानै थायो, फिसाजो दंखासे उन्दैनि। रांखावरिनि आंखाल जेबो गैया। मा हास्थायदों? अनसुंथाइ जेनेबा मदद लुगैदों।